दिनै एडिसि बाहायनो ब्लाइक जोंहाबो जों रिसेन्टलि जों लुखा आरो एमेन्डमेन्ट नंगै दिनै एडिसिनाव बाहायनो टेरिटरियेल काउन्सिल खालायनाय बर' तैबो जोंनि क्षमता बारायनाय अबो जों लुखा आबो जों साइट दङ जोंनि IPFT 1 सगमानि अनेक बर' साव जे जों ट्रिपुरालेण्ड सानलिया ट्रिपुरालेण्ड पावै थांखा आ करन जाते निरता साथौ जों ट्रिपुरालेण्ड मागै दाबि खाइ दङ जों आन्दोलन खाइ दङ दिनै आल्टिमेट सल्युशन आंनो बारबानो साव दिनै आल्टिमेट सल्युशन खाय जों ट्रिपुरालेण्ड छि आन्टि आनलेस जों ट्रिपुरा साराव जों सेपारेट सिट माय हांख्लाय एडिसि एरिया न जों कताल हास्ते खालामनाय हांख्लाय दिनै प्रब्लेम दिनै समस्या अब दङै थांनाय जों ताइ कागमाया आरो बागै जोंनि पार्टी तरफथाय जों मासाव जों दिनै नाहरमोन गायसासि जोंनि आल्टिमेट गोल आल्टिमेट सल्युशन ओंखाय दिनै बेस्ड अन ट्रिपुरालेण्ड शेड्युल एरिया जों ट्रिपुरालेण्ड नामनाय अबो दिनै नाहरमोन जों खाय थांनाय बोरै बागै ताखौ बखरो जों जे दिनै साउन्डां दंमानि जों सरकार दंफानो जों जे अनेक बर' सालाय कक साया ट्रिपुरालेण्ड दाबि खालायलिया आं बारबानो सावो आंनि निराव मेडियाबो खोनादि आंनि इन्टारभिउ नक नायनायदि आं सब समायनो जेखुनु बर' मालाय खांख्लाय राजा सिंह मालाय बाहायनो प्रधानमन्त्री मालाय बाहायनो आं गोबां थांनाय मासफ्रावबो दिनै अल इन्डियानि दिनै मिनिस्टारबो जों मालायखा दिनै रामबिलास पासवानबो मालायखा बनबा आं कक साका जुवेल ओरां कक साका जे होम मिनिस्टार बां दुइबार मालायखा बनबा कक साव दिनै आल्टिमेट सल्युशन आल्टिमेट गोल ओंखाय दिनै ट्रिपुरालेण्ड छि अदरवाइज जों दिनै अरनि खन्थाइ बाराव त्रिपुरा साराव दै सारभाइभ दंया आकोनां स्ट्रेस रहि कक साव बनबा आं साखाखौ जों जे ताव दिन नाहरमोन जों 5 इयाराव जों दिन टारगेट दङ दिनै त्रिपुरा साराव जों ताम खालामनाया दिनै कामनान नुबनाय तै जों अबो जों माखाखौ जे दिनै थिक्लारनि बागै आं IS कोचिंनि बागै बाहायनो आं रहखा आबो नुदो साइमानो प्राय ताव दिल्लीगो 20 जन हाइतिनि IS कोचिं खाय दङ तै सारा त्रिपुरा जगो तै बायरावगो थांगै प्राय 61 एक्सपेक्टेड जन बोरै चलातिनि IS कोचिं नाय दङ मन पुरा दिनै गभर्नमेन्ट होइते आरो जों स्पन्सर खाय दङ बर जों रांगय दङ 2 लाख खाय बर जों रांगो जाते बर कोर्स कमप्लीट खाय फाइनान थुं आबंनि जों 9 मास नि बर कोचिं खायनाय IS नि बागै आं आबना आशा खालायो IS कोचिं रखमानि बेलाय जिनबा खामुनाय बर गोबां एलाइड सार्भिस दं सुद IS नि सिमे थागिया नि फरेस्ट सार्भिस दं रेलवे दं नि रेवेन्यू दं गोबां बाहाय एलाइड सार्भिस दं आरो बर कम्पिटिशन आसक माने आबंगै जों दिनै स्लाइडनाव जों एनकारेज रहि दं जाते कामके परेगै काम कोचिं खायै जाते दिनै कत साख्रि माना बागै दिनै IS ना बागै कपसे कत ना बागै जों बरना एनकारेज खाय दं अबनो पुइलां खाना दिनै 1 बছर सरकारो जों जे हारे जों सामखाय दंमोन स्पीड के सामखाय दंमोन आव जतनो साइमानो जों सु कक्सनि सामानिया दिनै सामगो जों थेपाय दङ आबनि बगै आंखागो थांनाय 25 बছरो जों बर अनेक दिप्राय बुंखा तै अ कतरां तै सानामसुगो दिनै जाबो जों इदानिंनो जों अर डिक्लेयार खायखा दिनै 2 बेटेलियन जों टीएसआर नि खायजानाय आबनि जों साइमानो अब जों अलरेडी जों डिक्लेयार खा दिनै अब एप्रुव बुङो दिनै कैबिनेट बाहायनो जों दिनै ताबो 2 बेटेलियन टीएसआर जों बेटेलियन जों निउ खायजानाय दा आरो बेसिम जों लुखा दिनै जायगानि प्रोजेक्ट जायगा प्राय 10,000 crore जों ताबो जों रां मानजाक दिनै जायगा दिनै विदिन भेरी शॉर्ट टाइम दिनै जायगा प्रोजेक्ट रुम थानाय आरो हाय दिनै थिक्लार गोबां मथिनि अब दिनै बगै स्पेशल दिनै खुंथाय बारनि बागै त्रिपुरासानि बागै हामारि फायनाय 10,000 crore जों स्पेन्ड खायनाय अब 6 बोसोरनि प्रोजेक्ट अब दिनै बेसेबां दिनै आरो जों साइमानो 80% नि जों खाकाव तुलुक जों आगै दङ जों आत बছर जों दिपायगुं दंमोन 25 बोसोर जों बन्द दं दंमोन आबनो जों ओभारकम खायना बागै जों ओनलि 1 इयार जों सरकारनि दङ ओ 1 बोसोराव जों ताम खाय दं तैबो आं जतन खबमालिया तै गोबां मा स्किम दं आबन आं जतन सालिया आं आबन दिनो पत्र गान लुखाना दिनै अबर लुखाना आबन आं बेसि गोबां सालिया बनि बागै आं आनि कय मबो नंनाय फारि जों जतन साम कामखेमा दंलायनाय कथालाय सांमा दंलाय नाहरमन कायसा मांनाय जों जेकुनु पार्टी जेकुनु दल जेकुनु नेता जोंनो IPFT रगनो बर बिबान तो खायनाय बागै कन्फ्यूज खायनाय बागै बर अनेक विभिन्न कक सागो आ कक न बिसासता हैदि जोंनि सामु नायनायदि जों ताम खाय दं खाया जों बनि बागैनो जों IPFT राव जों रिकगनाइज पार्टी जों त्रिपुरा राज्य जों आंचलिक पार्टी ओनली IPFT पार्टी कायसनो त्रिपुरा राज्यको आंचलिक पार्टी दंगो रिकगनाइज पार्टी तेकेबो पार्टी कोनो रिकगनाइज पार्टी ग्रै अबन बागै आं खाकाव जों IPFT राव जे सामु खायमानि जों आगै दङ
सारा इंडिया साइमानो जोंनि ताबक जों जोंनि 8 जन जोंनि एमएलए दङ 6 जन एमएलए दङ ते जोंनि गोलै जों लिसार दङ माने मगे आं खागाव तुरुक तुरुक जोंनि बर' हामारि मोननाय जों बर' बुजिनाय गोजारो अनेक बर' बिबान दं थांगा अनेक बर' कनफ्यूज दं थांगा जतन जों साइमानो जे जोंनि अपोजिशन पार्टी रो गोबां मानसिनि उकला कक सागो मिथ्या कक सागो मिथ्या प्रचार खायो आबारो तुरुक तुरुक जों बर' बुजिबायखा जों बर' बुजिनाय मने आं खागाव जाते जोंनि सामनाय जोंनि वानसौ बुंनाय न जतन जोंनि लगे फाइनांथुं आं हाय हानि जत हाय हानि ते वैसा आं जतन आनि रांथां दाखौ बगरनो आनि पार्टीनि तरफ থেকে आईपीएफटी तरफ থেকে ते पार्टीनि जनरल सेक्रेटारि हिसाबै गई ते आं तिनि तिब्रासा मिनिस्टार हिसाबै गई हामगाय मिनिस्टार हिसाबै गई आं जतन हामबाय